थांनाय बोसोरावबो जोङो बे दालांनि थाखाय फेरेंगा सानाव जों खावलायहैदोंमोन बे रायजो हुवानि खामानि ना 7-8 हाजारजोंथ' जाया नालाय बेनिखायनो जोङो नाजावनाय जायाखै। हेल' रायजो राजा नोंथांमोन आङो दिनै फैयै ओरैहाय जोंनि दाउखा बाहाजों बारस'बोनानैहाय बेयावहाय निजलागुरि सुसकेनाव दा ग्रोब दिनै फिन लोगो मोनफैफिनबावबाय आङो बिसिनि औवा ब्रिज बानायनायखौहाय आङो नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ माबायदि खस्थ'यै रायजो राजाफ्रा बे दालांखौ बानायो। सोरबा बुङो गभर्नमेन्टआ बानायना होनाय नामा होननानैहाय, नाथाय नङा, रायजोफ्रासो गावसोरनो बानायनानै लायो इसिबां गोलाव औवा ब्रिज, औवा खाथिखौहाय दालाङाव हेबनो थाखाय। ओमफ्राय दा रायजोफोरखौ आं दिनै ग्रोब लोगो मोनफैबाय खामानि मावबाय थानायखौहाय, बेवहाय औवा गथा नुनो मोन्दों। ओमफ्राय बेनो जाहैबाय औवा ब्रिज। बोसोरै रायजोफ्रासो गावबागाव बानायनानै लायो बे दालांखौ। दालाङा बेनो, ओमफ्राय बै जाबाय निजलागुरि स्लुइस गेट। निजलागुरिखौ होनखायो दा खौनाया? नांदरबारि निजलागुरि। दालांथ' जोंहा बे नांदरबारि गामिया दा दैज्लां बोथोर सफैलायबाय। बे माने स्कुलाव थांनाय, माइ मिलाव लांनाय आरो लोमजानाय साजानाय जोंहा गारि मथर सोजाया। दा बेखौनो जोंहा दिनै दैज्लांनि थाखाय बानायनो थाखाय दिनै रायजो राजा ज' ओंखारनानै माजों जागोन माजों जाया गय बिगुर सायाव होनानै आरो सायाव जाबसिननानै हेबनानै एसे जोरगौबा खालामदों। दा जा बेक्ति रायजो राजा बिदिनो 40,000 फैसा गारलायबाय। बिदिनो खस्थ' खामला मुजिरा मावनानैबाबो उफाय गैया। दैज्लांसेनि थाखाय जाबजों आप डाउन बारस'नो नांगौ। दा नांलाय खमलायबाबो जोङो फैसा खांलायनानै जोङो बे दालांखौ मावनो थाखाय आखायाव लाबाय। दा दिनै स्टार्ट खालामबाय नै मावनो। जों गैयाबाबो जोङो हाजिरा मावग्राफोरखौबो बन्द' खालामनानैबाबो जों बे दालांखौ मावथारनांगौ जायो। दा बिनि थाखायनो दानि जोंनि सरकार गोदानखौ नाहरनानै अननानै एसे जोंनो अनसुंथाइ हरबाय बायोबा एसे मोजां जागौ होननानै आं सानो आरोखि, गामिनि जानानै। बे दालांखौ बानायनो थाखाय बोसोरै नोंथांमोननि रायजो राजाफ्रा फैसा खांलायनानैसो बानायबाय थायोना? जोङो बोसोरे बिदिनो फैसा खांलायनानै औवा बायनानै जोङो बिदिनो बानायनानै लाबाय थायो। उफाय गैया, जों सरकारनिफ्राय जोङो अनसुंथाइखौ मोना। जोङो आसा खालामो माने जोंहा बे सारमोननाव जाहाथे अनसुंथाइ हरोब्ला मोजां जागौ होननानै जों सानबाय थायो। बेसेबां खस्थ' जों लोमजानाय साजानाय स्कुलाव थांनाय, कलेजाव थांनाय, दिनै स्टुडेन्ट उन्दै दङ, दैबो बारस'ना थांनो हाया समाव दालां एसे बायोब्ला अखा हायोबा गारलिन गुलिन जानानै जों स्कुलाव सोरबा बायदिया आउटखाम जालायलायो जुथाफोर सियोब्ला। जों अनेक जाबाय, आंनियाबो फिसाजोआ सानसेखालि जादों बिदिनो, आरो आंनि बियायं जादों। दिनै इउनि स्कुलाव जोङो एसे केसब मावनानैबाबो खस्थ' मस्थ' फिसाफोरखौ मोजाङाव स्कुलाव सोनानै जों मोजां गिदिर गोलाव जाहोनो गोसोआव थांखि दङ। दा जोंहा बे दालांनि थाखायनो अनेक एखमबा जोंहा स्कुलाव बिदिनो अखा बांखाजों हान्थिनो खम जानायाव जोंहा एबसेन्ट जायो आरो। ओरैनो ओरैहाय बे नांदरबारि गामियाव खय घर दङ? जोंनि नांदरबारि गामियाव गामिथाराव नैबाव 85 घर दं। ओमफ्राय जेसेबां दं महनपुर ओरै बिजों बिसोर थुक्राझाराव हाबहैजोबो। थुक्राझार ओरै बेंटलाव हाबहैजोबो बे दालांजोंनो बारस'नानै आरो बेजों लायस'बाय थायो सब समाय दैज्लाङाव। बे दालांखौ बानायनायनि बेब'स्था माबाफोर जेबो बुङाखै नामा सरकारा? दा साराथ' जोंहा जेबोआनो बुङाखै। जोङो बे दालां बानायनो थाखाय जोङो अनेक बार फैसा बिहैदोंमोन, रायलायखांबायबो, दा गैया। जों बै जयन्त सारनावबो लेखा हैदोंमोन, एमएलएनावबो। दा बिथाङा जोंहा सारा माने जेबो उदितखौनो लायाखिसै थांबाबो। नोंथांमोना खबर लाहैफिनाखै? खबर लाहैदोंमोन, दा खबर लाबाबो जेबो माबाखौनो खबर हरफिना। खबर लाबाबो जागोनल' होनो। नै रायजोफ्रा दा गय खलथा रोगागासिनो दङ, माने बे दालाङा गोबाव जोरनायनि थाखाय लाबोगासिनो दङ। नै बेखौहाय दालाङाव जाबसिननानै हेबगोन बिसोरो, जाहाथे दालाङा गोबाव जोरो। बेनो जाबाय नै गय बिगुरखौ बेफोरबायदि जाबदों, माने गोबां खस्थ' जायो ओरैहाय थाबायनाया। दैलां हालांनो, दैलाङावथ' बेजोंसो दैदेरना फैखायो ने? बै बिमा आइ दैमायाथ' बेजोंसो फैयो। माने बे निज्ला स्लुइस गेट निजिरा आरोखि। बे बिमायाथ' हरैसो थाबाय। बे ओरै बारस'वाखिसै? ओहो, ओरै बारस'वासै बियो। औ, हरैना आलदा। बेबो देरखायो होनब्लाबो ने? निज्ला निजिरा आरोखि बियो। निज्ला निजिरा बिराद गिदिर देरो। बै दाउस्रि दालाङानो दायो? औ, दाउस्रि दालाङानो। औ, बेनो।
बोसोरसेयाव बिदिनो खनब्रै खनबा मावनाङो जोङो बोसोरसेयाव औ बानाजों रिपेयार खालामलायबाय बानाजों बायोबो नामा बानाजोंथ' बाया माने दलं गोजौ नालाय थाबायनायजों दा माने मानसि थाबायनाय गारि सालायनायजोंनो माने बायला जिला जानानै बेखौ रिपेयार खालामनांगौ जायो आरोखि जों आवगायावहाय खननै मावबाय बेखौहाय दाजों खनथाम जाबाय देग्लाय बोसोरसेयावनो बे औवा दालाङा खय फुट गोलाव दं गय फुट गोलाव माने बियो मिटारा गैयाब्लाबो 50 मिटार आरोखि 50 मिटारनि बारा जागोन दा बारा जागोन एसे जायखिया थुलमुल 50-60 मिटार आरोखि 150 बायदिनि खाथियावनो माथो गोलावा खस्थ'थार दाथ' नै 160 ना बेसेबां होनदोंमोन बेखौ 160 गोलावा औ दा जोंना एलपि स्कुलावबो फोरोंगिरि फैनो दिगदार जायो जोंना फोरोंगिरियाबोथ' बेजों लायस'यो औ बेजोंनो फैयो दा गारिखौ गारबोनांदों हनै बेस्रा स्कुलाव दंहैयो मास्टारा बालाजाहानिफ्राय फैयो प्रेमा बिथाङाबो दैज्लाङाव बिराद खस्थ' खालामनाङो उफाय गैया ओमफ्राय दालांफ्रा बिदिनो बायो एखमबा समाव गारबोनाङो थाबायलांनाङो बिदि जायो आरोखि बिराद समयसा जायो आरोखि बिराद समयसा दा खामला मावना जाग्राफ्रा बिदिनो बोसोराव 10 बार गाहाम ओंखारनांसै नै दाख्लै खनसे जोङो सेफालि फैबाय फैनानै दिनै ओंखारबावलायबाय दिनैबोथ' बेखौ हानाय नङा ओमफ्राय बिदिनो बे रिपेयार खालामनायावनो सानथामा लाखासिगोन आरो जोङो गासिन रायजोजों मावलाबो सानथामसोआ लाखागोन लायो ओरैनो गुना बायनाय मा बायनाय औवा बायनाय मा बायनाय बहुद थाखा थाङो बोसोराव बिदिनो बोसोराव 60,000 गाहाम थाङो बोसोराव बे औवा ब्रिजनि थाखाय औ औवा ब्रिजनि थाखाय गुना बायनाय मा बायनाय औवा बायनाय मा बायनाय बिदिनो बहुद फैसा थाङोना बिदिनो थाङो आरोखि ओरैहाय आरसिसि ब्रिज खालामनो थाखाय सरखारनाव खनसेसो एप्लिकेसन गारदोंना गाराखै नोंथांमोना देरहाहोब्ला नोंसिनि ब्रिजखौ बानायना होगोन होननानै फैयो इलेक्सन फैला बुङो बुंनायालाय ओमफ्राय हनै देरहाखांबाथाय गैया जायो ओमफ्राय थांनाय बोसोरावबो जोङो बे दालांनि थाखाय फेरेंगा सानाव जों खावलायहैदोंमोन बिदिनो ओमफ्राय जासिनायालाय जासिदों बिदिनो 7-8 हाजारल' जासियो आरोखि ओमफ्राय रायजो हुवानि खामानि ना 7-8 हाजारजोंथ' जाया नालाय बिनिखायनो जोङो नाजावनाय जायाखै आरोखि गोजोननाय थाबाय बेखिनिखौ औ नोंथांनिसिमबो गोजोननाय थाबाय आरोखि रायजो राजानो फोरमायनो नायदो नै रायजो राजा नोंथांमोन दा थालिर बिलाइबो लाबोगासिनो दङ बे दालांखौहाय जाबसिननानै माने बुसेब खालामनो जाहाथे गारिनि बारल'नायजों थाबैनो नस्थ' जाया दालाङा बेफोरबायदि गैयालाबो 150 फुटसो गोलाव जागोन बियो ना 150 कि बारासो जाबावगोन बेयाव थाबाय स्लुइस गेट बेनो बेखौ थब्ले बानायजोबखागोन दा रायजोफ्राथ' फोरमायबाय नोंथांमोना खोनाखाबाय दैज्लाङावहाय थांलाय फैलाय स्कुलाव लायस'ग्रा साथ्र'फोर मास्टारफोर बेयाव गभर्नमेन्टनि एलपि स्कुलबो दङ मास्टाराबो जोबोद दिगदार जायो दा मास्टारा बैयाव गारि दोननानै थांबाय हनै आं गारिखौ नोंथांमोननो खोन्थागासिनो ओरैबायदि खस्थ' आरो ओमफ्राय रायजो राजाफ्रा गावनि निजा फैसा खांलायनानै बे औवा ब्रिजखौ बानायबाय थायो अब्लाथ' गभर्नमेन्टआथ' दा माबा मोनसेसो मावना होनो हायो बे गामिनि थाखाय ओरैनो थाबायनो आन्था आरसिसि बायदि ब्रिज फिसाफोर बानायनानै होब्ला बेयावथ' नै स्लुइस गेटजों थाबायनो हाबाय जेबो नङा माबायदि फैयो नै स्लुइस गेटजोंनो बे ससेयाव स्लुइस गेटजों बेबायदि सालायबोनांगौ नै गारिया बोरैबा सौथाबायथाय गैला आरो ओमफ्राय बे औवा ब्रिजआव थांदों फिसा बानासो फैबावदों नै गिनानै थाथ'बा हनै थानायदो बोरैबा गोग्लैनांगौला ब रिक्सनिबो खोथा दङ ने दे थांजायो दे ओरैबायदि खस्थ' आरो बे निजलागुरि नांदरबारि गामिनि मानसिफ्रा दा बेबायदि प्रब्लेमजों भुगिनांना दं आरो बिसोरो दैज्लां सफैनि सिगांनो दिनैनो एडभान्स गावसिनि दालांखौ फोसाबनानै लाग्रोखाबाय सिगां दाथ' मार्चल' हाबदों ओमफ्राय दैयाथ' जुननिफ्राय मे जुननिफ्रायसो देरनो नालाय एसे ओमफ्राय दिनैनो एडभान्स मावग्रोना लाखाबाय बिथांमोना बे स्लुइस गेटजोंनो नै बेफोरबायदि फैनांगौ जाहैबाय माने फिसा ओरैनो गारि फिसा हाबजानायनि आरसिसिफोर बानायना होला बिराद मोजां जागौने बेवहाय बे गामिनि थाखाय दा गारिथ' लांजाया जाहैबाय ना मास्टारा बिनिफ्राय थाबायलांनांगौ आरोखि बै एलपि स्कुलाव फोरोंहैग्राया नैबे गारियानो जाहैबाय बे एलपि स्कुलाव फोरोंहैग्रा मास्टारनि नैबेयाव दोननानै थांबाय आरो गारिखौ थाबायलांनांगौ बिनिफ्राय बियो रायजो राजा नोंथांमोन जायफ्रा नैबे निजलागुरि नांदरबारि गामिनि थाखाय बिथांमोननि जायगा
लामा बैखदखौ नुनानै गोसोआव नांदों बे भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।